आथिखालाव थाइबानि लारु नखलखौथ' आं जेव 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 लिरनानै लाबायलै फैगोना फैयाथाय बबेबा मोनसेयाथ' फैखागोन ना बेबो नंगौ बबेबा मोनसेयाथ' फैखागोन होननानै आं थाखो थाखो लिरनानै लाखाबायलै नखलखौ होमबालाय फरिखायाव थांना जाय फरिखायावथ' थांनो थाखाय थाग थियारि जादों आरो खुलुमबाय बे समाव मोनसे गोदान रादाब नखलखौ नों बहा बहा सोनानै लागोनब्रा आंथ' खिथु गुदुंनि पकेटावबो सोनानै लागोन सिगांनि पकेटावबो सोनानै लागोन आंबो जाय जाय फरायसाफोरा फरिखायाव नकल लानो नागिरदों सांग्रां जा आला मा होनदोंब्रा निउसावलाय जाय जाय फरायसुला फरायसुलिफोरा नकल लानो नागिरदों बिथांमोना सांग्रां जा मानो होननानै बुङोब्ला जाय नकल लानानै हमजागोन बियो 3 बोसोर जेल जानांगोन आरो लोगोसे 1 लाख रां फैसा जमा होनांगोन बेनिखायनो फरायसुला फरायसुलिफोरा नकल लानायखौ गारनानै गावनि मेलेम बाहायनानै लिरहैदो हानाय हानायखौ लिरदो हायै हायैखौ दोनबोदो दिनैनि खौराङा एसेनोसै आइला जामाइला दा मा जाबावनांगौ जाखोब्रा आंहालाय लाथिखौसो जाखागोन बायदि मोनखाबाय लाथिखौसो नुहुरखाबाय आंबो बारा फरायाखैसैना फरायनोनो बालायलाङो जोंनि दिनाव मबाइल ओंखारना होनानै मबाइलाव नायफ्लांबाय थाग्रा जाबाय गोदो बिमा बिफानि दिनफ्रावसो मबाइल गैयामोन मालाय मेट्रिक परीक्षा होबा बेनिखायनो मालाय टेनसन गैयामोन जोंना फरायनो नागिरबानो मबाइलासो जोंखौ लिंहरदो फैदो आंखौ नायफैदो होननानै आंखौबो मबाइलानो लिंहरबाय थायोलै फैदो होनना बेनोथ'ब्रा लेखा फरायानो जाबानो मबाइलासो जोंखौ लिंहरो बेनिखायनो गोसोखौनो जालालै लेखा फरायनो सानबाबो फरायालासिनोसो थानो गोसो जायो नाथाय मा खालामनो फरायथारनांगौबो ना बांद्राय सानलु सानला खालामनाङा नखला दोनदो आरो थेवदो बेबो नंगौ आबा नै बे दावदैखौ जालांलाय फरिखायाव बुरजा दावदै मोननायनि ओरैनोबा नकल लानो मोनैनि बेसेबां दुखु जोंहा बेहा माबा दावदैसो जासिफैदों जोंनो दाथ' मानसिफोरा बुङो फरिखायाव दावदै बुरजा मोनबा बिराद मोजांनो दावदै मोननै आरो गन मोनसे मोननांगौनो मा होनोमोन बेखौ 100 नाम्बार औ नंगौ नाथाय दावदैखौ सिगां मोनग्रोनानै गनखौ उनाव मोनबालाय हाब मानो बिदि मोननांगौ जाखो गनखौ सिगाङाव मोनग्रोदो दावदैखौ उनाव मोनदो माबा नै दावदै जानो खोन्थादों दावदैखौनो जाया मानो आफा दावदै जानो खोन्थादों नामा आंखौ बिदिसो दावदै जानो होनाङा होमबा दे होमबालाय दावदै जानो होलां उनाव दावदै मोनबा आंखौसो बुंगोनबालाय आबा मोजाङै मोजां फरिखाखौ हैदो मोजां आफा दा नखल लादों नखल लायाबालाय मालाय बयबो नखल लायो साखाना बयबो नखल लायो होननानै फरिखा होनानै फैदों माथो खालामबावनो फरिखा नालाय हैनांसिगोनथ' आरो थाइबानि लादो थावगालि फरायनाया मोजाङै फरायदोंना फरायाखैहाय फरायनायालाय मोजांखौनो फरायदोंमोन आयै फरिखायावसो फैगोना फैयाथाय बिनिखायनो गासिखौबो फरायजोबखानांगौ मिथिबाय माबे फैगोन माबे फैया बेफोरखौथ' जों मिथियाना बेनिखायनो फरायनाय समाव मोजाङै फरायनांगौ ओमफ्राय मोजाङै बुजिनानै लानांगौ गासिबो बुस्थुखौ जोङो मखस्थ' लाजोबनानै हाया माबेबा मोनसे बुस्थुखौ जों बुजिबाथाय मखस्थ' लालायनो दरखारानो गैया मिथिबाय हारसिंनो गोसोआव थाखायो मेलेमाव थाखायो जेरै फिल्मफोरखौ नायबा जों मखस्थ' लालायनाङा ना फिल्माव मा जादोंमोन मा जायाखै फिल्म नायखांनानै जों बुंनो हायो नङा होमबा थिग बिदिनो जोङो जोंनि लेखानि साबजेक्टफोरखौबो गोसोआव थानांगौ फिल्म नायनायफोर बायदि मिथिबाय फरिखा होखांनानै सिद्दा न'आव फै आरो बहाबा हाबलु हाब्ला माबा मम' जानो चाउमिन जानो होननानै दावराव खालामथारनाङा जागोन दे आयै हावालि दाबो जायाखै नामा जाबाय आफा जों दसे रायलायदोंमोन आच्छा दिनै मा साबजेक्ट दं दिनै इंलिश साबजेक्ट दं आफा मोजाङै लिरनानै फै जाहाथे फरिखाया मोजां पास जानायनि फरिखाया पास जायाबाबो सिन्था गैया रिक्सा सलायनाय सोरखौबा नायनानै हाबा हरगोन बा सोरबा इ रिक्सा टम ड्राइभार सलायग्राफोरनोबाबो जागोन दे बेस्ट अफ लाक जायखिजाया पास जाबानो जाबाय आरो बे फिसाला सासेयाबो मालाय फुंनिफ्रायनो फरिखा हैनो थांखो ना माखो मानसिनि मोखांबो नुला गन्थंबो नुला बे बानलु बेदाङानोथ' माबायदि जागोन बिनि एग्जामा ओइ हापां मा जाखो मा एसे समायना सुन्दुरि नुदोंब्रा नोंखौ दखना गाननानै सिम्पल थाबा रावबो बर' एक्ट्रेस जानो हायालै नोंजों माने थङाला बाङालाहाय जाखांलायबाय नोंना जाखांलायबाय माया जाखांनांगौ जाखोब्रा हिनजाव लानो रोंला बालबो रोंला बेवहाय आंखौसो मोनलायबाय नायदावनो आं हाबा जाया होननानै गनायथि होनो नागिरबाय बयनिबो सिगाङाव माथो मानसिफ्रा सिंगल लाइफ इज बेस्ट होननानै बुङो बे हिनजाव मोननो रोङिफ्रासो बिदि बुंफ्लायो दा नङाबा बिदि होनग्रा मानसिफोरासो बांसिन सिंसि हिनजाव नागिरखुमायो हौवा नागिरखुमायो मिथिबाय ओमफ्राय नोंहालाय मानि मा गनायथि हैनो नागिरदों बमब्रमानि निउस चेनेलाव थांनानै माबा खालामहैनो नागिरदों आङो माने गावखौनो हाबा जाला होननानै सिनायथि हैनो नागिरदों आं आयौ इसिबां गोहो गोलोन्दों आरो नों मा नों हाबा जामारला आरो हाबा जानानैलाय माथो उखायबावनोब्रा आंलाय हाबा जालालै आं
अबेसे सोरबा हिनजाव मोनोबा दाबो हाबा जायोब्रा थादो नों बिदिनो नों दाबायदियाव हाबा जाबा हिनजावखौनो अननो रोंनाय नङासो खोमा मावना आंजों हाबा जानायनि नामा आच्छा मोनसे खोथा दाखालि अमा राजाखौ किडनेप खालामनाया नोंनोमोन ना बापावै मा सङोब्रा नंगौना नङा बुंलाय नों अमा राजाखौ किडनेप खालामदोंमोन ना दाखालि हो ओमफ्राय अमा राजाया माथो नोंखौ जेबोखौनो बुंफिनासै मा डिल जालायदोंहाय नोंस्रा बुंलाय जेबो डिल जायाखै आच्छा बिदिबा नंमारगौसो आरो नङालै नङा आं अमा राजाखौलाय मानो किडनेप खालामनांगौ जाखो माथो नोंलाय दासो बुंदों जेबो डिल खालामाखै होननानै अब्लाथ' नोंसोरो अमा राजाजों माबा मोनसे खोथा दंलायखायो बुंलाय बुं जेबो नङालै आं बिराद खिनो ओंखारबाय आंखौ थगायदों आरो ना नोंसोर सानैया मा रायलायखुमादोंहाय र' बमब्रमाखौ एसे सुलाद लानो होनो आं बमब्रमानि अफिसाव थांनांगोन आं दाहाय गथ' मा लिरनाया मा नायगासिनो दङ आं नोंखौनो बुंदों आं मिथिखादों मेडाम नों आंखौनो बुंदों होननानै नाथाय मा खालामनो सिगाङाव जिरायनो मोननायखाय एसे नार्भास जादों आं माने सिगाङाव जिरायनो मोनबाय थाखायो अब्लाबो दिनै बिराद नार्भास जादों आं फरायनायफोरखौ गोसोआवनो गैला माने सब नाटक मिथिजोबो आं लेखा फरायनाय समाव मबाइल नायनाया आंनि जायोना नोंसोरो जेब्ला फरिखा टाइम जायो अब्लासो नोंसोरा हां मोना रिजाल्ट टाइमावसो मिनिगोन आं नोंसोरखौ आं दा जेबो बुंथ'ला दे हानायखौ लिर हायिखौ दोन आरो नोंखौनो नोजोर होबाय थागोन आं दानाबा आंखौसो नोजोर होबाय थागोन ने अन्थाइ नैबे फार्स्टनि एन्सारा मा जायोब्रा आंनो रोङा नों गासिखौबो हाजोबोलै देब्रा खोन्था मा राजा बै फार्स्ट नाम्बारनिया एया जागोन ना बिया जागोनलाय आंबो मिथियालाय लटारि गेलेनाय बायदि गेलेलांनोसैलै आंबो लटारि गेलेनाय बायदि गेलेलांनोसै साला जाहोगा देखा जायोगा आरो लोगो नोंथांमोन बेखिनियावनो मोनसे फोसावनाय अन्नानै नोंथांमोना बे गेमनि जिखौ गेमनि भिडिअ होगासिनो दङ ना बेवहाय एसेबो इन्टारेस्ट जानाङाब्रा मा नोंसोरो गले खोन्थाबा बुजियालै जोङो होनो खोन्थादों नालाय होथारनांगौ होननानै होनांगौ जादोंलै बेनिखायनो होनांगौ जादों अन्नानै नोंथांमोना बेफोरबायदि दाखालाम दै आंनि बुंनायखौ ला मालायनि बुंनायखौ लायाबाबो दै अब्ला आं एग्जामखौ होनोसै मा जायो उनाव नेनोसै आरो रिजाल्टखौ लिरनोसै माखौ हायो माखौ थायो लटारि मारिजोबलांसै